हेलो फुटबल लाभार्स दिनै जारा पागलाया नोंथांमोननि सिगाङाव खौब्ला नुजाफैलायबाय भिडिअ लाना फैलायबाय ओरैनो थास्लायस्लाय नोंथांमोना बड'लेण्ड एफसिआव दासान्दि बबेनि सोर प्लेयार हाबफैगासिनो दङ नुखाबाय जानांगौ बड'लेण्ड एफसि पेजआव नोंथांमोना आंबो नायबाय थायो सोर फैबाय दं बेफोरखौ आंबो पुरा माने खबर लाबाय थायो। कार्बि आंलं मर्निं स्टारा क'क्राझाराव थाफैबायानो मेनेजारा फन खालायदोंमोन मेनेजारा माने ओरैबायदि थगायलायो आरो मेनेजारा जोंना माबा फरेनार प्लेयार गैया ओरै जालायो गामिनि गेलेग्राफोरखौनो थिखांलाबायनानै लाबोबाय ओरै जालायो ट्रेनजोंसो फैयो ओमफ्राय बिथांमोना बेबायदि होननानै बुंलायोब्रा थगायदोंसो ना मादोंसो मिथिलां खिन्थु जसेफमोनखौ नुदों दे बिसोरनि टीमाव कार्बि आंलं मर्निं स्टारनि टीमाव जसेफखौ नुदों आरो जसेफमोनखौथ' जों सिनायखायोना बे गैनाया बेबायदि गैमारा खोमा बेबायदि फरेनार प्लेयार गैमारा बे जसेफ ओमफ्राय सासे निग्र दं बेथ' आसामावनो गेलेबाय थाखायो गोजौ साथामसो दङ आरो बिसोर बेयावनो गेलेबाय थाग्राखा खिन्थु बाहेरनिफ्राय गोदान गैमारागोन बिसिनि टीमाव ओरैबायदि आं मोनसे बाथ्रा बुंनि बे हलिचरन नार्जारि ना जोंनि हलिचरन नार्जारिखौ DHFC बेयाव जइन जाबाय होननानै बे फुटबल एक्सप्रेस फेसबुक पेजाव लिरदों आरो हलिचरन नार्जारि बिथांखौ DHFC आ मा जागोन बे DHFC माने दिल्ली एफसि नामा दिल्ली एफसिथ' नङा बे माबा जागोन डायमन्ड नामा डायमन्ड हार्बर फुटबल क्लाब डायमन्ड हार्बरबो दङ फुटबल क्लाब बे वेस्ट बेंगलनि DH लिरनाया दिल्ली एफसिआबो बिदि लिरो नामासै दिल्ली एफसिआ जायखिजाया बिसोर मोननैनि गेजेराव बबे मोनसेयावथाय मिथिला आं जायखिजाया बेयाव बे फेसबुक पेजाव DHFC बेबायदि लिरदों बेयाव जइन जाबाय होननानै लिरदों आरो ओमफ्राय लेन्ड रुल एफसिनिफ्राय सासे फैदों नामा बड'लेण्ड एफसिआव बेखौ नुबाय दङ फेसबुक पेजफ्राव मा नाम बेना जेह'बा लाल रिंगुम हामार बेनि नामा लेन्ड रुल एफसिआव गेलेयोमोन बिथाङा फरवार्डआव गेलेयो होनदों बड'लेण्ड एफसिआव पिक्सार नुवाखै खिन्थु बेखौ बेबायदि होगासिनो दं आरो पेजफ्राव लेन्ड रुल एफसिनि फेसबुक पेजावबो बेखौ होदों आरो बे हमार टाइटेला बे हमार जाथिया जोंनि आसाम मणिपुर मिज'राम बे स्टेटफ्राव थायो बे हमार जाथिया बिसोरबो ST आरो बे जेह'बा लाल रिंगुम हमारा बे हारिनि गेलेग्रा बेनिफ्राय बेथ' बे दिल्ली एफसिनिखा दिल्ली एफसिनि बड'लेण्ड एफसिआव फैबाय मा नाम बेना प्ले मेकार जुनियर बिथाङा फैबाय नोंथांमोना जिबायदि कमेन्ट हरो फाग्ला कमेन्ट हरो एकदम नोंथांमोननि कमेन्टजोंनो इन्जय खालामबाय थायो आं फाग्ला कमेन्ट
एफा कमेन्ट हरनो गोरों नोंथांमोना बाब्रे बिनि आग्लायनाय मोनबोलायखो जालायो बिनि आग्लायनाय मोनबोलायखो होनलाबायबायलै बेखौ रिजेक्ट माल रिजेक्ट प्लेयार ओरै होनलाबायदे एकदमबारे मासो हदाय माने बिदिल'खा आरो कमेन्टफ्रा फाग्ला फाग्ला कमेन्ट लिरो फुरा इन्जय खालामबाय थायो आं मिनिबाय थायो आं कमेन्टफोरखौ नायना आंनियावल' नङा बे बड'लेण्ड एफसिनि फेसबुक पेजाव जिबायदि लिरो आयौ बिनि आग्लाय फेग्लाय मोनबोलायखो रिजेक्ट माल रिजेक्ट प्लेयार ओरै होनलाबायो फाग्लालै नोंसोरबो नायसिगोन मानसिफ्रा हिट मोनसिगोन खेलाखौ नायनानै एबार गोदान गोदान सानैसो लाबोबावबाय नालाय बिनो बेबाथाय नायनो बायोना एसे साफा सानै सोखावलांनांगौबो गोदान गोदान जिबायदि रायबाय 28 मेट्सआव 2 गलल' ओरै होननानै येल' कार्डआ बेसेबांबा 26 ना बेसेबांबा येल' कार्डनि बे मानसिया जसेफ मोना मोजां गेलेयोथ' ना जसेफआ मोजां गेलेयो कार्बि आंलं मर्निं स्टार बिसोरजों गेलेगोन क'क्राझाराव दंफैयो कार्बि आंलं मर्निं स्टारा सोरबा सोरबा ओमफ्राय टिकेटनि मानि ओरै बाथ्रा सोंहरबाय दङ टिकेटखौथ' बे अनलाइनावनो एप्सआव मोननो हागौ बुक माइ श'आव नायबानो जाबाय नोंथांमोन दा आंबो खबर लाथ'वाखै टिकेटखौ बुक माइ श' बेयाव मोननो हागौ दे होमबालाय दसे ओरैनो टाइम पास बानायलाबायदोंमोन आं